Oh my god. Organ. Orang ada butuhnya overflow ni. Hello everyone, welcome back to my new video. सिगाङावनो बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङानो दं आंनि भिडिअआ माबोरै जागोन आंबो बेखौ बुंनो रोंला माने आंबो दासो थांनो ओंखारदों नालाय आंनि सासे लोगोआ गावसिनि कलेजाव थांफानो लिंहरदों बरपेटा रोडआव दा आं बेयावनो थांनो ओंखारदों नै दा आंखौ नेगासिनो दं बियो आङो बेखौनो नोंसिनि गेजेराव एसे शेयार खालामनो सानदों आरोना आं हजों थांनानै मा खालामनानै फैगोन बेखौनो ओके गाइस नोंसोरो अननानै भिडिअखौ नायनानै होदो आरो भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो साबस्क्राइबारानो गैथारा दासिमबो भिडिअ मोनसेयाव 6 जन 7 जन जाबाबो गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो बिदियानो जानो नागिरबावा बेनिखायनो गाइस अननानै एसे सापर्ट लुबैदों जाहाथे नोंसिनि अननायजों आं थाब 1K खालामनो हायो ओके गाइस बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांदो नोंसोरो गाइस जोङो दा बरपेटा मोनफैबाय ओरै लेफ्ट साइडजों हाबलांनांगौ बरपेटाया ओमफ्राय ओरै हाइवेजोंथ' हावलि पाठशाला एरिस थाबाय बांद्राय मिन्थिलाय लाङा बारा थांफेरिखाय दासिमाव खननै खनथामसोल' जादों खोमा आं थांनाया थांनांगौबो जाया नालाय बिनि थाखायनो ओमफ्राय जों दा बे लामाखौ क्रस खालामगोन कलेजआ हरैसो नालाय ओमफ्राय ओरै लेफ्ट साइडनि सिगांजोंथ' बरपेटा टाउन थाबाय जोङो टाउनाव थांथ'ला जोङो दा डाइरेक्ट कलेजाव थांगोन ओमफ्राय कलेज थांना फैखांनानै माइहां रिजर्ट ओमफ्राय आनानिया धाबायाव हाबफैगोन बिसिनि सिङाव मा दं आं नोंसिनो देखायनो नाजागोन बिनि थाखायनो गाइस नोंसोरो भिडिअखौ नायबाय थाथ' स्किप खालामनानै थांनो नाङा गाइस बोरायसो नुलांबायलै जोङो दा नै द्रनाचारि मोनफैबाय द्रनाचारिया एकाडेमि दामिलै मालाय कलेजआ जोङो दा सिङाव हाबलांनोसै गाइस बैनो हनै कलेजआ बिल्डिं गोजा जा नुहुरनायानो कलेजखौ गोजाननिफ्राय नाहरबा मोजाङानो नुहुरो प्राइभेटसो जागोन खोमा ना मोजाङानो सोरबाफोर हाबफैनोबा हाबफैद' मोनथामबो स्ट्रिमखौबो मोननो जाहैदों आर्टस कमार्स साइन्स ओरै बोरैबा केन्टिन दंनोलै बैलाय हनै केन्टिना बेनो बोरायरायलै केन्टिना गाज्रि मोननाङा ओरैनोसो होनदां जों दा गोजौआव गाखोफैबानो गोजौआव बिनि गोजौआव मोनसे फ्ल'र दंबावो गार्लस हस्टेल जाहैदों गोजौथाराव नै बिदि नुहुरो गोजौनिफ्राय गाइस जोङो दा कलेजनिफ्राय फैफिनबाय ओमफ्राय जों दा माइहां रिजर्टआव हाबफैबाय नै बेनो नै माइहां रिजर्टआ हरै लामाथिंजायनिफ्राय नाहरबानो बिराद समायना नुहुरो आरोना गोसोखौ बोहरो आरोना फैनो गोसो जायो जों दा गारिखौ पार्किं खालामथ'नोसै जों सिङाव हाबलांगोन नैबे न' मोननैखौ जा साइज नुयो बाथ' मा होनोमोनलाय बाथ'खौ इंराजियाव पेरट आबै बाब जि साइसलै माथो आयु आबै जोबगोन नामा खाथियाव फैथारबाय नै आयु Re. Gimana? Adi. Uru.
खिबुरि जाखायो आंटी आंटी ओरै फै आंटी come here बाय बाय बाथ' बाय बाय गाबदों ओरैहाय नै सेस बायदिसिना जाग्रा जाजोब्बाय दाना सिगां जों फैबा बिदि जायानोमोन ये मामला केंगारु नामा केंगारु बे बुदियाव फिसा लाग्राया रा बेथ' जेब्रा ना माबासो दा हा औ जिराफ जेब्राबाव आरोना आंबो एसे गाखोनो बाया दा ये क्या है सिमा डगी दिनारा ओरैबो बानायगासिनो नै बेबो मा खालामगोन फुख्रिया नै सिगाङावबो बट गाखोनो मोनोमोन दाथ' गैला खोमा नै जोंबो जेबो जाथ'ला माने जों एसे आं नोंसिनो देखायनो थाखायल' फैदों आरोना ओमफ्राय जोंबो आनानै हाबबावगोन आनायावसो एसे जाग्रा जानोसै ओंखाम उखैबाय नालाय ओरैबो नै आजां गाजां गुवार फुख्रि गाइस बेयो तुर्किदाव जाहैदों आथियानो लेंग्रासै बेना अन्थाव बाथावनो ओमफ्राय नैबे बाव थानायनि बयनिख्रुइबो देरसिन बिराद साइज नुयो आरोना बिदि गां फुवारबा आंबो नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम नुदों ओमफ्राय बोरैबा सिगांजों नायोबा गिथावथावबो नुलायलाङो बोरैबा लावन देरलायनाय गोजाजा दङ ओ माय गड अरगोन बारा माथो बुथुमना अरफ्लङोनो खुगाया मा गोलावल' ओमफ्राय हेलौ साइसथारलै बाला गाइस जों दा आनानियाव थांसै माहायं रिजर्टआव जाथ'बाय जोङो दा आनानिया धाबा मोनफैबाय सिङाव हाबलांनो र' ओरैजाय मा होनो जुदि नों 1 घन्टा हाबनानै थागोन बिदि रुमाव होमबा बिसोरो 200 चार्ज लायो आरोना सोब ओरैनो बिदि आरोना बरपेटाजोंनो बिदिजोब 200 चार्ज लाजोबो माइहांआवथ' 300सोबाव खोमा 1 घन्टायावनो 200 थाखा लायो बिसोरो ओमफ्राय जोंनि हरै बङाइजोंबा बिन्दास आरोखि ना बेसे गोबाव हाबनानै थायो था ओरैहाय 1 घन्टायावनो 200 थाखा लायो नैबे न' नुनाय गिदिरा बे हटेल आरोना बेवहाय जेनेरेल जानो मोनगोन आरोना ओंखाम एरि हाबनानै मम' टि कफि पक'रा नैबेनो आरो हटेला जोङो सिङाव हाबफैदों नै आनानियानि सिङाव ना दंबो ना
Takla borea honi takla borea. কি খবর দাদা? দেখুন नैबो जों जा फट' लायोमोन सिगां बिराद मोजां नुयो आरोना बे फट' लानो ग्रिन नुजोबो बे गांसोखौ जि साइज नुयो आरो हांसो राजा खोमा ना राजा नङा खोमा ना राजा हेलौ गाइस मा मोनजादों बाव ना मोनजादों ना जोङो दा एसे माबा माबि जालाबायनोसै ओंखाम उखैबाय नालाय गाइस आङो दा ओंखाम जानोसै नै आंना ओंखामल' जानाय जायो बांसिनानो आं ओंखामखौ बिराद जानो हायो स' गाइस नोंसोर दसे नायबानो जाबाय आं जानायखौ हायबाय आं बे माथाय करिसोना आङो बयलार ओमफ्राय अमा बिसोर मोननै बेदरखौनो आं थावसिन मोनो बिराद जानो हायो आं बिसोर मोननै बेदरखौ गाइस आङो दा ओंखाम जाखांबाय ओमफ्रायो आं दा न'आव थांफिनसै बिराद ओंखाम जाबाय आं ओंखाम जाब्रेबाय अके गाइस आं दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय उननि भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय